खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। 19 जुलाइ खालारखालि लखिमपुर जिल्ला आरो दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद UBPनि बानजायनायाव 18 नं भौपरा बगिनाडी समस्तिनि MACनि GM मुस्रि अनिल पायें बिथाङा गोबाव समनिफ्राय हापानि बेमारजों गोग्लैनानै दं। बिथाङा 8 दानसो बारलांबाय। हापानि बेमाराव गोग्लैनानै दासिमबो मोजां जायाखै बिथांनि बेमारा। बेनिखायनो बिथांनि बेमारा थाबैनो हामथों होननानै खौसेथि बर' सुबुं आफाद UBP जिल्ला LD BSS आफादा दिनै मोनाबिलियाव आलारि बाथि धुप धुना सावनानै बगिनाडी बर' साहित्य भवनाव बिथां अनिल पायेंनि बेमारा थाबैनो हामथों होननानै आफा आनान गसाइ आरो नुवाथारिनि खाथियाव आरज गाबो। बिथां अनिल पायेंआ गावनि हारिजों लोगोसे बर' हारिनि माखासे जौगाखां खामानि गावनि समस्तियाव मावनानै होनो हायो। खौसेथि बर' सुबुं आफादनि लिंथुमनायाव जोंनि बे बगिनाडी बर' थुनलाइ भवनाव जोङो बे ओनसोलनि गासैबो माहारियारि आफादा जयैनो मिसिं अट'नमास काउन्सिलनि बगिनाडी भीमपरा समस्तिनि मानाव गेदेर GM अनिल पायें बिथाङा गोबाव समनिफ्राय हापानि जि मोनसे बेरामाव भुगिनानै दङ। दा बिथांनि जि देहा जि सोलेर जों दिनै सुबुं आरजनि गेजेरजों आनान गसाइखौ जों आरज गाबदों जे बिथांनि जि मोनसे बेरामाव गोग्लैबाय थानाय जि मोनसे अबस्था बेयो जाहाथे थाबैनो मोजाङै हामो आरो जोंनि समाजनि गाहाम हाबा मावनो थाखाय आफा आनान गसाइया जाहाथे बिथांनि सोलेरखौ थाबैनो गोग्गो खालामनानै हरो बेनि थाखाय जों सुबुं आरज गाबदों। गोजोन्थों। 18 नং भीमपरा बगिनाडी समष्टिर সাধাৰণ সদস্য কৰ্মী সমাজকৰ্মী নিষ্ঠাবান কৰ্মী শ্ৰীযুত অনিল পায়েং ডাঙৰীয়া বৰ্তমান শয্যাগত হাঁপানি ৰোগত ভুগি আছে। তেওঁৰ আশু আৰোগ্য কামনাৰ্থে আমি জাতীয় সংগঠনসমূহে এই বগিনাডী বড়ো সাহিত্য ভৱন প্ৰাংগণত অনুষ্টুপীয়াভাৱে হ'লেও আয়োজন কৰিছোঁ। এই অনুষ্ঠানত ভগৱানৰ ওচৰত আমি প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ এই অনতিপলমে অনিল পায়েং ডাঙৰীয়াৰ যি স্বাস্থ্য সেই স্বাস্থ্য পুনৰাই সুস্থভাৱে ঘূৰি আহক। এই आफादफोरनि जथायजों सेन्ट्रेल कमिटिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि श्रीजन बसुमतारी UBPनि मानगोनां नेहाथारि बिथांनि लिंथुमनायजों दिनै गोथार हाबाफारि एबा सुबुं आरज जि मोनाबिलि समाव मानगोनां गेदेमा जोंनि सासे मावथि मिसिं अट'नमास काउन्सिलनि GM अनिल पायें बिथां गेदेमानि जिउआ एसे साननैसो 8 माससो बबेबा मोनसे बेरामाव भुगिनानै दं आरो बे बेरामा जाहाथे मोजाङै आफा आनान गसाइया बिथांखौ फाहामो बिनि थाखाय जों आरज गाबदों। मिसिं साहित्य परिषदৰ সমষ্টিৰ সাধাৰণ সদস্য মাননীয় অনিল পায়েং দেৱে গত 7-8 মাহ ধৰি যি অসুখত ভুগি আছে তেওঁলোকৰ আশু আৰোগ্যৰ কামনা কৰি আমি লখিমপুৰ জিলাৰ বা কেন্দ্ৰীয় নেতৃবৰ্গৰ সৈতে আজি নেদেখাজনৰ ওচৰত সোনকালে সুস্থ হৈ ৰাইজক সুদৈৰ্ঘ্যতাৰে যেন আহি থকা দিনবোৰত তেওঁ কৰ্মক্ষেত্ৰত আগবাঢ়ি আহিব পাৰে তাৰে কামনা কৰি আমি সকলোৱেই আজি সন্ধিয়াৰ প্ৰাক্ষণত তেওঁৰ আশু আৰোগ্যাৰ্থে চাকি বন্তি ধূপেগুচি জ্বলালোঁ যেন তেওঁ তাৎকালীনভাৱে আৰোগ্য লাভ কৰি বাকী থকা কামবোৰক সফলতাৰে কৰিব বুলি নেদেখাজনৰ পুনৰ আহ্বান জনাই তেওঁক ভৱিষ্যত কৰ্মপন্থাটো বা দীৰ্ঘায়ু হ'বৰ কাৰণে নেদেখাজনৰ ওপৰত আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ।